सनितपुर बिश्वनाथनि गासै गं 46 गामि जिखिना बिटिआर हाबबाय बिनि रायजो राजाफोरजों मोनसे सावरायनाय हाबाफारि लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेवहाय बाहागो लादों। जोंनि गेजेराव दंफैयो बिटिआर खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सार। मानगोनां सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायबाय। साबायखर थाबाय सारनिसिम। बे समाव जोंनि गेजेराव दंफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि दा बावैसो बिबुंथि लाखिनानै मानगोनां खुंग्रा सरगियारि सार। मानगोनां सारखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो गुरै खावलायबाय। बे समाव दंफैयो जोंनि गेजेराव बिटिआर खुंथायनि सासे मावफुं सोद्रोमा मानगोनां दावबायसा बर' सार। मानगोनां सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो गुरै खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय सारनिसिम। बे समाव सिनायथिनो सानदों बिटिआर खुंथायनिनो सासे MCLA हरिसिङा समस्तिनि मानगोनां सन्जय सरगियारि सार। मानगोनां सारखौबो बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय। जिउ लावथों प्रमद बर' जिउ लावथों जिउ लावथों जिउ लावथों दिपेन बर' जिउ लावथों जिउ लावथों जिउ लावथों दिपेन बर' जिउ लावथों जिउ लावथों जिउ लावथों एबसु लंले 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 एबसु लंले लंले लंले। सनितपुर बिश्वनाथनि गासै गं 46 गामि जिखिना बिटिआर हाबबाय बिनि रायजो राजाफोरजों मोनसे सावरायनाय हाबाफारि लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेवहाय बाहागो लादों आरो बिथांमोननि माखासे जेंनाफोरखौ लानानै जि मेम'रेन्डाम होदों बेखौ जोङो एक्सेप्ट खालामदों। जोंनि मोनसे जारिमिनारि जि गोरोबथा 2020 मायथाइयाव जालांबाय बिनि गेजेरजों जोंनि सिमा अरनाय एबा जोंनि सिमा बारायनाय बे हाबाफारिया जाफुंबाय। दा जिखिनि गामिफोर दङ बेखौ सोसननो थाखाय जोङो आरोबाव नाजागासिनो दङ। मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे खम समनि गेजेरावनो 11,000निख्रुइ बांसिन जोंनि बर' फिसाफ्रा बेवहाय हानि मोन्थाइखौ मोनबाय, जायनि थाखाय जों गोबाव सम सोमावसारदोंमोन। आद्रा थानायखौबो थाबैनो होनांगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायनाय जादों आरो बिथाङा थाबैनो होगोन होननानै बुंदों। ओंखायनो जोङो सानदों जे गुसुं समनि गेजेरावनो सनितपुर बिश्वनाथाव जिखिनि हानि जेंना दङ बेखौ जोङो थाबैनो सुस्रांनो हागोन। आङो दिनै गिबि खेब सावरायदों हिसाबै बे गं 46 गामियाव आलारि सोरां जोंनि बिथांखि दङ, बिनिनो 2 लाख रांजों थानसालि लुनाय बेनि थाखाय होगोन होननानै बिथांमोननो दिनै फोसावदों। आरो लोगोसे 13 फरायसालि दङ बेवहाय, बे गासै 13 फरायसालियाव गंफ्रोमावबो 12 लाख थाखो खथा बारायनायनि थाखाय बिथांमोननो आं फोसावदों। बिनि अनगायैबो मोनसे 5 कौटिनि बिरसिला गां स्टेडियाम लुनाय, सुजित नार्जारिनि मुङाव जोंनि जि अडिट'रियाम बेखौ लुनाय, बेबायदि माखासे हाबाफारिफोरखौ जों थाबैनो लागोन। सनितपुर बिश्वनाथ सिमलुगुरिसिम जोंनि गामि सिमा बारायनायनि जि थांखि बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय जोङो जोंनि माहारि आफादफोरजों लोगो नांनानै अरायसम नाजालांबाय थागोन आरो बेखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय जों मालाबाबो फासयनानै थानाय नङा। आं सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों जे बिथांमोना धैर्य सहकारे बेसेबा गोबाव बर'नि सोमावसारनायाव अरायसम मदद होबोबाय थादों। बे ओनसोलनि जेसेबां मुंख्लं दङ बे मुंख्लंफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरदों। फैबाय थानाय समाव जाहाथे बे मोननै जिल्लायाबो बिटिआरनि 4 जिल्लाजों लोगोसे समान समान जौगालांनो हायो, बेनि थाखाय जों खामानि मावगोन। सार, हानि बेलायाव माखासे वाइल्ड लाइफआ बियो बिनि आयेना जोबोद गोरा, नाथाय बेवहाय वाइल्ड लाइफनि जि एक्जिस्टेन्सआ गैला। दा बेखौ लानानै आगोलफ्रावबो सावरायनाय जादोंमोन। दा बेवहाय अल्टारनेटिभ माबाफोर लामा ओंखारो नामा बेफोरखौ नायगासिनो दङ। आं मिजिं थियो मायबा नङा माबा मोनसे लामा ओंखारगोन बे ओनसोलनि हानि जेंनाखौबो सुस्रांनो थाखाय। सार, बालिपारायाव जे नुदों ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि आन्दाराव जितु गरखा बेफोरो माखासे सानब्रबनानै मावनाय खामानि होननानै आं सानो। दा बेखौ जोंनि माखासे MLA फोर दङ, बिथांमोना माखासे कुइसन खालामनो हागोन एसेमब्लियाव। दा नंखायनो बेखौ मानि थाखाय होदों, मा जुक्तियाव होदों, जों बेखौ सावरायगोन। मानोना बेवहाय बेलेन ब्लकआवथ' बिसोरो मोना। दा बेखौ बोरैहाय डाइल्युट खालामनो हायो बेखौ जोङो सावरायगोन।
बिथांनि जि बेलाव बरननाय बेखौ लानानै जोङो फुल्लि खामानि मावबाय थादों। नाथाय बिथाङा जिहेतु एकर्डनि सिगाङावनो कनभिक्ट जाखानाय बेयो एसे गोब्राब जादों। बावैसो जोङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' NDBनि बारग' गाहाय नेहाथारि बिथांमोनजों जों जयै हम मिनिस्टारजों रायज्लायहैदोंमोन आरो बेवहाय बिथाङा माबा मोनसे लामा बरननो थाखाय जोंनो खोथा होदोंमोन। नाथाय दा बिसायख'थिया फोसावजाबाय। दा बिसायख'थिनि जोबनाय लोगो लोगोनो जों फिन खेबसेबाव भारतनि हम मिनिस्टार बिथांजों सावरायगोन जाहाथे बिथांमोनखौ बरननायनि थाखाय मायबा नङा माबा मोनसे मोजां लामा बरननानै जों साक्सेस जानो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन। सार दासिमहालागै जायफोरा बिटिआरआव सोसनजानाय जायाखै बिथांमोना बेखौ लानानै जिंगासिनानै दं जे फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थियाव बिथांमोना बाहागो लाफानो हागोन ना हाया बेखौ लानानै गोबां गोनो गोथो जानानै दं। बेखौ लानानै जों नैबे बिसायख'थिनि उनाव जोबोद गोख्रोङै खामानि मावगोन। मानोना जोंहा फ्राय 1.5 बोसोरसो जोंनि आखायाव मोनबावगोन। दा बेखिनि समाव जोङो गोख्रोङै खामानि मावगोन आरो जों नाजागोन कि नेक्स्ट जि बिटिआर इलेक्सन जागोन बेवहाय बिथांमोनाबो बाहागो लानो हायो। सार दिनै नोंथाङा बेयाव बाहागो लाफैनायजों लोगोसे मा हाबाफारि मावगोन? दिनै गोबां बेवहाय खामानि मावदों जोङो। मोनसे थानसालिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। अलरेडि 25 लाख सेंसन जाबाय। फरायसालिनि थाखायबो जोङो खाम्फा गायसनदों फरायसालि लुनायनि थाखाय आरो लोगोसे माखासे गोदान गोदान स्किम्सफोर जिखौ जोङो बड'लेण्डआव दा मावगासिनो दङ बे स्किमफोरखौ फोसावदों आरो बेखौ जोङो बेवहाय मोनफा मोनफा मावलांबाय थागोन।